Hello, good evening लोगोफोर आं दिनै ओंख्रि संफुनायावनो दोंसे मेथाइखौ गोसोआव फैदों आरोना ओमफ्राय बेखौनो आङो नोंथांमोननो रोजाबनानै खोनासंहोनोसै आंनि गाराङा मोजां नङा होमबाबो आं रोजाबनानै खोनासंहोनो लुबैदों आरोना ओमफ्राय मानो होनबा आं बे मेथाइखौ बिराद मोजां मोनो ओमफ्राय दहा ससेल' आरोना आङो फुल हाजोबा लिरिक्सखौ अब्लाबो आङो जे हायो बेखौनो रोजाबनानै ससेब्लाबो खोनासंहोनो लुबैदों आरोना ओमफ्राय खोनासंदो नोंथांमोना गस्पेल सं Madi mwiya2 nwngni swrjiya सोरखौबा सोरजिबाय नों राजा बादि बोलोग्रा सिंहनि महर होना सोरखौबा सोरजिबाय नों दुखुथिया मोजोमसे ओंखामनिनो बिबायारि Madi mwiya2 nwngni swrjiya Madi mwiya2 nwngni